जों भिडिअ खेबना होदोंमोन नालाय बे बुख्रुनायखौहाय। ओमफ्राय? दा मावफिनबाय नालाय, बे मावफिननायखौ एसे देखायदों आङो। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, आङो दंफैयो जाहैबाय दायो आइ पुवालिनि दि जाब्रां दालां गोदानाव। दाख्लै आं नैबेखौ भिडिअ हगारनाय जादोंमोन, अखा हानायजों खुरख्लानाय। नाथाय बेखौहाय अखानायनो मावदों जाहैबाय। खुरख्लानायनि अखानाय जेनाखि जों जैदिन भिडिअ होदों, ओइदिनखालिनो सानजौफुआव खामानिखौ मावफिनदों। आरो बेनिखौहाय दा बेखौ आङो नोंथांमोननो देखायलांनो सानदों। बेनो जाबाय आइ पुवालिनि दि जाब्रां दालां। दा दासिमबो बर्ड होदोंना होआखैथाय, आं नोंथांमोननो दा र' एसे लाबो खोन्थालांगोन बैयावहाय। ओमफ्राय दा बेबायदि मावबाय नै, माने गोजौजों आलि बायदि थेबाय आरो गाहायजोंबो बिदि मावजोब्बाय नै। फारनैजोंबो आङो देखायनि ससेलाबो। नै बे रोखोम दंग' दंग' सिस्टेम मावबाय आरो आलि बायदि होबाय आरो साइडआवहाय नै। दा बेबायदि मावजोब्बाय आरो दाखाल गोदान गारजोब्बाय नै। बेयो गोदान गारनाय, नोंथांमोना गोदान नुदों। साइडआव फबमाखै नामा? ओमफ्राय बैयाव नैयावनो थंसे मोनहैबा खुन्थिया गनाया नैजोंहाय ओरैनो बेयो सोनाब लाइननि, बियो सोनाब, बे सोनाब जोबथानायनि खोला लाइनावहाय आरोखि। बेजोंहाय बबेजोंबा खुन्थिया गदोंमोन मोनसे, बबेयामोन जाखो हमनो हायाखिसै आं। बियो गोदान गारजोबबाय नै। बैयाव नायनि र'। हानानै खुख्ल'नायनि उनावहाय जै दिनखालि जों भिडिअ खेबनानै हगारदों, ओइ दिन सानजौफुआवहाय मावदों आरो बे खामानिखौहाय। दा बेखौहाय आङो नोंथांमोननो दिन्थिफिननो सानदों। जोंथ' खुख्ल'नायनि दिन्थिदोंमोन नालाय, बेनिखायनो दा मावफिननायखौहाय नोंथांमोननो दिन्थिफिननो सानदों। बेनिखायनो बे भिडिअखौहाय खेबनाय जाबाय आरो दा नोंथांमोना नायनो हागोन। नै बेबायदि आलि खोथेदों आरो नै फारनैजोंबो, माने अखाया ओरै गोग्लैलाङा, बाहेराजों ओरै ओरै थाङा। माने दानिया ओरैनिफ्राय ओरै खाख्लायनानैहाय ओरै थांसिगोन आरो अखाया। नोंथांमोना इयाव बर्डखौ नुनो मोन्दों। दासिमबो दिजाब्रांनि नाम होथ'वाखै, नुनो मोननाय जाथ'वाखै दिजाब्रांनि नामखौ दासिमबो। माने दालांखौलाय दिजाब्रांनि मुङावहाय दोननाय जाबाय। दाखाल खोन्थाखाबाय आं नोंथांमोननो, बे अखा हानायजों दाखाल खुख्ल'दोंमोन, जों भिडिअ खेबनानै होदोंमोन। ओमफ्राय दिनैहाय दा खोफिनजोब्बाय आरो बेखौहाय जों भिडिअ हगारनायनि अखानायनो खोफिननाय नुदों आङो। बेनो आरो बे सोनाब साइडनि बे आइ फवालि दखान सेरावनि बियो। ओमफ्राय दा हरै जों जोबथानायखौ दा नोंथांमोननो देखायबावनोसै एसे। ओमफ्राय जों दालाङा बेनो जाहैबाय। ओमफ्राय जों दा सानजा जोबथानायाव फैबाय, दुमब्रु दखान खाथियावहाय। साइडनिफ्राय देखायनोसै ओरैनिखौ माबायदि मावखो। ओरैनिबो सेम टु सेम हरै सोनाबजों मावनाय बायदि मावबाय नै। माने आलि खोखोबाय आरोखि, ओरैहाय साइडजों गोग्लैलांनो हायिनि दैया। ओमफ्राय ओरैजों नायनि खोला साइडजोंहाय, बेखौहाय आङो नोंथांनो देखायलांनि र'। ओरै बारनानैहाय बेजों बारबाय आङो। माने बे दालाङाथ' जोंनि आइलेण्डनि सम्पति जाहैबायना, एसेब्लाबो बोरैबा जायोब्ला गाला गुला नुयोब्ला जों गोसोआव नाङो। बेनिखायनो जों बेखौहाय भिडिअ खालामनानै होनाय जायो। दा ओरैहाय खोजोब्बाय आरो नै कमप्लिटलि खोजोब्बाय। मोजाङानो जादों हाखु दाखु मावफिननानै होनाया। जाया मावदों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। जों भिडिअ खेबना होनायनि जैदिन आङो होदों फुङावहाय, ओइदिन सानजौफुआवनो आं खामानिखौ मावनाय नुदोंमोन। हाखु दाखुहाय आं भिडिअ खेबस्लाबनो हायाखै आरो बेल'। दा फारनैजों बेबायदि आलि खोजोब्बाय नै, जेरै नोंथांमोना दा बेयाव नुदों आलि। माने ओरैहाय ओरैहाय अखाया साइडजोंहाय दैया बोहैलांनो हानाय नंलिया आरोखि। ओमफ्राय दा बेयाव गोग्लैनाय खिनियाल' एसे बोरैबा जाबावनांगौ। ओमफ्राय नैबे जेनाखि बे दंग' बायदि जालांबाय नालाय, दंग' बायदि जालांनायावहाय हौरै गहैनाय समावसो बैयावसो एसे गिनांगौ जासिगोन, बेनो आरो। खुन्थिया गुनायाथ' बैयावमोन थंनै गुनाया, ओमफ्राय इन्डिकेटार ना मा होनो गुनाया मोनसेया नैबेयावमोनदां, नैबेनोमोन जानांगौ मोनसेया। नैबायदिया मोनसे गुलांदोंमोन नालाय, बेनोमोन जानांगौ ना मबेमोन ना बैमोनथाय हमनो हायाखिसै आङो। दा खुन्थिया गुनायाथ' बैमोन। दा मोजाङानो जाबाय बेखौ मावना होफिननाया। जायफ्रा मावनानै होदों बिसिनिसिम रोजा रोजा साबायखर। ओइ ओइ एसे लादों आं। दाखाल जों भिडिअ खेबना होदोंमोन नालाय बे खुख्ल'नायखौहाय। ओमफ्राय दा मावफिनबाय नालाय, बे मावफिननायखौ एसे देखायदों आङो। ओमफ्राय सोर सोरथो? जर'जानजों। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन, दाख्लै अखाजों खुरख'नाया आइफवालि दालाङा दै जाब्रां नाम दोननाय जादों नालाय, बेखौहाय दा अखाजों खुरख'नायखौहाय मावफिनजोब्बाय आरो खोफिनजोब्बाय, ओमफ्राय आलि खोनाय जाबाय। बेयावनो आङो जोबथा देखायनाय जाबाय नोंथांमोननोहाय।